खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी प्रमोद बर' बिथाङा रायजो सभानि सोद्रोमा जानो हानायखौ लानानै दुलाराय सावथाल फरायसा आफादनिफ्राय दुंब्रुदै बरायदों। लोगोसे बे समाव दुलाराय सावथाल फरायसा आफादा प्रमोद बर' बिथाङा जे सासे रायजो सभानि सोद्रोमा जानानै सावथाल हारिनि एबा आदिबासी हारिनि जाखिनि दाबिफोर दं बे दाबिफोर दैखांनायफोरखौ रायजो सभायाव थांनानै बिथांमोननि बे दाबिफोरखौ मावफुंनो थाखाय खावलायदों। लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियावबो जुदि प्रमोद बर' बिथाङा सावथाल हारिफोरनि जा दाबि जेरैबायदि एसटि दाबिनाय बे एसटि दाबिनायखौ फिन आरोबाव जुदि रायजो सभायाव थांनानै बाथ्रा बुंहैयो अब्ला बिथांमोनखौ आबुङै मदद होगोन होननानै बे समाव दुलाराय सावथाल फरायसा आफादनिफ्राय खुथारै बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला प्रमोद बर' बिथाङा रायजो सभानि सोद्रोमा जानो हानायखौ लानानै माबायदि दुंब्रुदै बरायदों लोगोसे रायजो सभायाव थांनानै जा सावथाल हारिनि गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामनाय जा एसटिनि दाबि बे एसटिनि दाबिखौ रायजो सभायाव फिन आरोबाव बिथांमोननि जा दाबि बे दाबिखौ फिन आरोबाव दैखांफिन होनो थाखाय बे समाव खावलायनायखौ बिथांमोननिफ्राय आबुङै खोनासंदोना लादोनि। ৰাজ্যসভা নিৰ্বাচনত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া বিনা প্ৰতিদ্বন্দ্বিতাৰে জয়ী হৈছে। তেওঁ শুভেচ্ছা জনাইছোঁ ছাত্ৰ ছাত্ৰ সন্থাৰ পৰা। আমি আশা কৰিম যে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া খুব এটা গভীৰ ৰাজনীতিবিদ, খুব আদৰ্শগত থকা ৰাজনীতিবিদ। তেওঁ সাঁওতাল জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ বিষয়টো ৰাজ্যসভাৰ মজিয়াত উত্থাপন কৰিব আৰু ৰাজ্যসভাত যেহেতু সাঁওতাল জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ বিলটো উপঙি আছে, তাতে টেবুল হৈ আছে, গতিকে বিচাৰ বিবেচনা কৰি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া সেই বিলৰ ওপৰত আলোচনা কৰি এই বিলত সমৰ্থন জনাব আৰু আমিও UPPL দল বা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক অনাগত দিন সমৰ্থন জনাম। গতিকে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়ালৈ শুভেচ্ছা থাকিল আৰু আহ্বানো থাকিল যাতে সাঁওতাল জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ বিষয়টো ৰাজ্যসভাৰ মজিয়াত পৰি থকা বিলটো যাতে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া, অৰুণ গৌৰা নাৰ্জাৰী আৰু জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াই যাতে হুমিল মিলেৰে এই বিলটোক প্ৰতি সমৰ্থন জনায় তাৰ বাবে আমি আহ্বান জনাইছোঁ।